हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै गासैबो स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय मोजां खबर दे नोंथांमोना एनएसपि स्कलारशिपनि फैसाखौ चेक खालामना नायनो हासिगोन जोंहा बेसेबां हाबगोन जोंहा स्कलारशिप हिसाबै जोंहा बेसेबां फैसा मोननो हागोन बेसेबां एमाउन्ट मोननो हागोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबोरै चेक खालामो गाव गावनि मबाइलावनो चेक खालामनानै नायनो हागोन दे सबसे इजि नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय आं नोंथांमोना लाइभ प्रुफ खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा एनएसपि स्कलारशिपनि फैसायाथ' थांनाय बोसोरनि मोनखायाखै नालाय देग्लायसो मोनगोन आरो सिगांनियाबो माने मोनाखै दे साफा सानै सिगां मोनदोंमोन आं नुदोंमोन आरोना मोनदों सोरबा सोरबा बांसिनानो मोनाखै दे खेबसे सिगांनि माने सिगांनि थांनाय बोसोरनि आरोना बांसिनानो मोनाखै बिथांमोनाबो मोनगोन मोनला माने चेक खालामना नायनो हागोन जोंहा फैसाखौ देखायगोन ना देखायाखै नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय आं दायो नोंथांमोननो फारि फारि स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय जाय स्कलारशिपनि एमाउन्टखौ नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दंमोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोना आङो गोनां भिडिअखौ लाबोबाय थागोन भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनाव मोनसे गुरै खावलायहरोदि नोंथांमोना आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना एनएसपि स्कलारशिपनि फैसाया माब्ला हाबगोन डेटखौथ' मिथिखाबाय नालाय दायो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसा हिसाबै बेसेबां मोनगोन जा बेखौ माबोरै नायो नोंथांमोना नायदो दे नोंथांमोना बेखौ मिथिनो लुगैदों नङा होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा स्कलारशिपखौ चेक खालामनो थाखाय सिगांनि जोंहा एप्लाइ खालामनायाव होनाय एप्लिकेसन नाम्बार थायोना मोनसे AS 2022-23 बिदि थालायलायोना AS 2021-22 बिदि थायोना जा बेखौ होनानै जा चेक खालामनो हागोन दे बेखौ होनानै जा डेट अफ बार्थ होनानै मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै जा स्कलारशिपनि फैसाखौ नायनो हागोन नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्माव थायो नालाय बे नाम्बाराहाय सिगांनि स्कलारशिप बानायनायनि फर्म मोनोना फाइनाल साबमिट जानायनि बेवहाय बे नाम्बारा थायो दे नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय जुदि नोंथांमोनाव गैलाब्ला माने फरवर्ड खालामनानै नोंथांमोना एप्लिकेसन आइडिखौ मोननो हागोन दे बेबायदिनो नोंथांमोना नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थालांसै नायबाय थादो नोंथांमोना नै आरो नोंथांमोनाव स्कलारशिपनि फैसाया माबोरै हाबगोन एकाउन्टजों डाइरेक्ट हाबगोन ना आधार कार्ड लिंकजों हाबगोन आं बेखौबो गासैखौबो खोन्थालांगोन दे नोंथांमोना नायलांबाय थादो आधार कार्ड लिंक गैयाबा फैसाखौ मोननो हागोन ना हाया बेंकजों आधार कार्ड लिंक गैयाबा आं बेखौबो खोन्थालांगोन नोंथांमोना नायदो थांनाय बोसोराव फ्रेस आरो रिनिउवेल स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोना चेक खालामनो थाखाय एप्लिकेसन नाम्बारा गैयाब्ला माने एप्लिकेसन आइडिया गैयाबा AS 2022-23 थायोना बे आइडिया गैयाब्ला माबोरै जोंहा फरवर्ड खालामनो हायो आं बेखौ खोन्थाग्रोनोसै नोंथांमोना नायग्रोदो नै दायो आं एप्लिकेसन आइडिखौ फरवर्ड खालामनो थाखाय क्रोम ब्राउजारावहाय फैबाय नोंथांमोनाबो एप्लिकेसन आइडिया गैयाब्ला बेबायदि फरवर्ड खालामनो हागोन जुदि दंखायोबाथ' जेबो खालामनांला आं दायो खालामना खोन्थानोसै आं दायो एनएसपि स्कलारशिपनि वेबसाइटआव हाबबाय बेबायदि हाबनायनि उनाव नैबे फार्स्ट अपसनाव थुदो बिदि थुनायनि उनावहाय नै नोंथांमोना बिदि नायबानो जाबाय बिदि ओंखारोबाथाय जोंहा नै स्टुडेन्टआव थुदो नैबेहाय फार्स्टआव स्टुडेन्टआवहाय थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस होगोन बिदि गेवबा जोंहा एनाउन्समेन्ट नुदोंना एनाउन्समेन्ट OTR एप्लाइ फर स्कलारशिप प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास माने सिगां इयारनिखौ नायगोन नालाय जोंहा नैयाव थुदो नै लगिनावहाय प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास एप्लिकेसन आइडिखौ फरवर्ड खालामगोन नालाय नैयाव थुबाय लगइन खालामनायनि उनावहाय नै बेबायदि ओंखारबाय दे नोंथांमोना फरवर्ड खालामनो थाखाय फरवर्ड एप्लिकेसन आइडि बेयाव थुदो दे नोंथांमोना नुखादोंना फरवर्ड एप्लिकेसन आइडियाव थुदो सार्च बाय बेंक एकाउन्ट नाम्बारजोंसो जोंहा फरवर्ड खालामनो हागोन दे सिगाङावथ' जोंहा बेंक एकाउन्ट नाम्बारजोंसो स्कलारशिपखौ सोयोमोन नालाय दानिफ्रायथ' जोंहा आधार कार्ड लिंकजोंसो सोयो नालाय दायो नोंथांमोना फरवर्ड खालामनो थाखाय बेखौ सेलेक्ट खालामग्रोदो इयार नोंथाङा बेसेबां इयारावहाय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन आङो 2021-22नि नालाय आं बेयाव सेलेक्ट खालामबाय बै समावहाय नोंथाङा प्रेस खालामदोंमोन ना रिनिउवेल खालामदोंमोन आं बै समावहाय प्रेस खालामदोंमोन नालाय आं दायो बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनानै एप्लिकेसन आइडिखौ फरवर्ड खालामसै दायो आङो गासिखौबो फिलआप खालामखांनायनि उनावहाय चेक एप्लिकेसन आइडि बेवहाय थुनोसै दे बेयाव थुयोबा ओंखारगोन दे नायबानो जाबाय नोंथांमोना नै बेबायदि एप्लिकेसन आइडिया फैगोन दे बेबायदिजोंनो नोंथांमोना स्कलारशिपखौ चेक खालामनो हागोन दे जोंहा स्कलारशिपनि एमाउन्टखौ बे मोनसे वेबसाइट दंबावोना PFMS आवहाय PFMS बेवहाय जोंहा बेयावबो चेक खालामनो हायोमोन दे खिन्थु जोंहा दायो सार्भार डाउन जादों नालाय बेयाव चेक खालामनो हाया दे आं बेलेग स्टेपै माने बेलेग सिस्टेमै नोंथांमोननो चेक खालामना खोन्थागोन दायो आं जेखौ चेक खालामना खोन्थागोन ना बेयाव जाखिनि एमाउन्ट खोन्थागोन जा बेनो हाबबोनाय स्कलारशिपआ एसेबो जोंहा सोलाय सोल' जाया माने बेनो हाबखागोन दे दायो नोंथांमोन आं पेमेन्टखौ खोन्थागोन नालाय जोंहा बेनो हाबगोन आं बेलेग वेबसाइटआवसो आं नायनानै खोन्थागोन नालाय नोंथांमोननो दायो आं नोंथांमोननो चेक खालामना खोन्थानोसै नोंथांमोनाबो गाव गावनि मबाइलावनो चेक खालामना लाबानो जाबाय जोंहा चेक खालामनो थाखाय जोंहा वेबसाइटबो दं वेबसाइट आरो एप्सबो दङ जिखुनु जाया नोंथांमोना चेक खालामनो हागोन दायो आं नोंथांमोननो वेबसाइटआवहाय माबोरै चेक खालामो आं बेखौ खोन्थाग्रोनोसै वेबसाइट आरो एप्सआहाय जोंहा गभर्नमेन्टजों दिहुनजानायखाय बियो गभर्नमेन्टजों माने दिहुनजानायखा दे नोंथांमोना दायो चेक खालामनो हासिगोन चेक खालामनो थाखाय नोंथांमोना मबाइलावनो थानाय गुगोल एबा क्रोम ब्राउजारावहाय फैदो आं दायो फैबाय आं बेयाव फैनायनि उनावहाय सार्च खालामबाय दिनै नायबानो जाबाय नोंथांमोना बेवहाय सार्च खालामदो उमां होननानै लिरबानो जाबाय जोंहा उमां एप्सआवसो स्कलारशिपनि एमाउन्टखौ चेक खालामनो हागोन नालाय
बे एप्सआ जोंहा गभर्नमेन्टजों दिहुनजानायखा दै। जोंहा बे वेबसाइटआहाय इण्डियान गभर्नमेन्टजोंनो दिहुनजाखानाय दै। इण्डियान गभर्नमेन्टआनो बेखौ सामलायखायो नालाय। दायो नोंथांमोना नैबेयाव सार्च खालामनानै मोनबाय दे। बिदि मोननायनि उनाव नोंथांमोना फार्स्टआव थुबानो जाबाय उमां, बेयाव थुबाय आङो। बेयाव थुनायनि उनावहाय नैबेबायदि इन्टारफेस होबाय। नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनांगोन दै। दायो आं आंनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामना खोन्थानोसै। दायो आंनाथ' नै बेयाव लगइन खालामनो थाखाय नै बेवहाय थांदो गाहायथाराव नै लगइन एन्ड रेजिस्टार। नोंथांमोना जुदि रेजिस्टार गैयाब्ला रेजिस्टाराव थुनानै रेजिस्टार खालामग्रोनांगोन दै। रेजिस्टार खालामनो थाखाय दायो आंनाथ' लगइन दंखायो नालाय नै। दायो आं नोंथांमोना लग आउट खालामनानै लगइन खालामना खोन्थानोसै दे। दायो आंना लगइन दंखायो नालाय आं दायो नोंथांमोना लग आउट खालामनानै लगइन खालामना खोन्थाफिनसै। दायो आं लग आउट खालामबाय। लग आउट खालामनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे थ्रि डटआवहाय थुदो दै। लगइन खालामनांगोन दे नोंथांमोना नै मबाइल नाम्बारजों नै बेयाव थ्रि डटआवहाय थुदो। बेवहाय थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै लगइन एन्ड रेजिस्टार नुदोंना, बैयावहाय थुदो आरोना नै बेवहाय लगइन एन्ड रेजिस्टारावहाय आं बेयाव थुबाय दे। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांनि मबाइल नाम्बार आरो पिन नाम्बार बिदों दे। मबाइल नाम्बार आरो पिन नाम्बारा मा? जोंहा मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार होनानै गोदान आइडि रेजिस्टार खालामोब्ला जोंहा पिन नाम्बार होनांगौ नालाय, बे पिनखौ बेयाव होनांगौ दे। नोंथांमोना नै निउ अन उमाङाव नोंथाङा फार्स्ट टाइम फैदोंब्ला माने नोंथांमोना रेजिस्टार गैयाबा नोंथांनि मबाइल नाम्बारहा बेयाव थुदो। आं दा बेयाव थुना खोन्थाबाय दे। नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारखौ थुदो। दायो आंनि मबाइल नाम्बारखौ थुनोसै दे। मबाइल नाम्बारखौ थुखांनायनि उनावहाय नैयाव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। जोंहा आसाम नालाय आसामखौ होबाय आं दायो। आसामखौ होनायनि उनाव नैयाव एग्रिखौ माबादो, राइट सिन होदो। दायो आं रेजिस्टारावहाय थुबाय। आंना दायो अलरेडि रेजिस्टार नालाय बेबायदि खोन्थाबाय। नोंथांमोना बेबायदिनो थांनानै खालामहैबानो जाबाय। एमपिन नाम्बार बियो, जा एमपिनावहाय नोंथांमोननि गोसो बायदि होबानो जाबाय। आं दायो आंनिखौ लगइन खालामना खोन्थानोसै। आं दायो आंनि मबाइल नाम्बार आरो एमपिनखौ होनानै लगइन खालामनोसै दे। नोंथांमोना बेबायदि लगइन खालामबानो जाबाय। आं दायो लगइनावहाय थुबाय दे। लगइन खालामनाय लोगो लोगो जोंहा बेबायदि इन्टारफेस होबाय। बेबायदि फैयोब्ला नोंथांमोना नैबेवहाय सार्च खालाम, सार्च बारावहाय बेयाव सार्च खालामदो नोंथांमोना। आं दायो सार्च खालामसै दे। जा मा होनना सार्च खालामनांगोन, नेसनेल स्कलारशिप, नेसनेल स्कलारशिप। जा NSP नि फुल फर्मआ नेसनेल स्कलारशिप नालाय, नेसनेल स्कलारशिप होननानै सार्च खालामदो। बिदि सार्च खालामोब्ला दायो आङो नेसनेल स्कलारशिप होननानै सार्च खालामबाय। बिदि सार्च खालामनायनि उनाव बेबायदि ओंखारफैबाय दे। नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेबायदि ओंखारफैबाय। नोंथांमोना जिखुनु नैबे फार्स्ट अपसनाव थुदो नैहाय नेसनेल स्कलारशिप पर्टेल, बेबायदि नुगोन ना, बेवहाय थुदो। आं दा बेयाव थुनोसै दे। बेयाव थुनानै आङो चेक खालामना नायनोसै आंनि स्कलारशिपनि फैसाया बेसेबां हाबगोन दे। बेबायदि इन्टारफेस होबायना, बेबायदि इन्टारफेस होबाथाय जोंहा नैबे गाहायाव थांबानो जाबाय। गाहायाव थांनानै नैयाव चेक खालामनो हायो दे जोंहा ट्रेक एप्लिकेसन स्टेटास। जोंहा नोंथांमोननि एप्लिकेसन स्टेटासा मायाव दङ, एमाउन्टआ बेसे हाबगोन बेयावनो नुगोन दे। आं बेयाव थांनानै खोन्थानोसै। ट्रेक एप्लिकेसन स्टेटास बेवहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै मा बिदों, फ्रेस आरो रिनिउवेल खोन्थादोंना एप्लिकेसनखौ। नोंथांमोना फ्रेस एप्लाइ खालामनायब्ला थांनाय बोसोराव फ्रेसखौ होदो। रिनिउवेल एप्लाइ खालामनायब्ला रिनिउवेलाव थुनानै होबानो जाबाय बिदि। आं दायो थांनाय बोसोरावहाय फ्रेस एप्लाइ खालामनाय नालाय आं फ्रेस एप्लिकेसनाव थुबाय। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना इयारखौ होदो। आं थांनाय बोसोरावसो एप्लाइ खालामनाय नालाय नोंथांमोना इयारखौ होदो दे। बेसेबां इयारनिखौ मोनाखै बेबायदि थुनानै सार्च खालामबानो नोंथांमोना बेसेबां एमाउन्ट हाबगोन बेखौ नुगोन दे। आं दायो 2023 आरो 24नि नालाय थांनाय बोसोरनिया 2023-24नि थाखाय आं बेखौ चेक खालामनानै नायनोसै दे। दायो बेवहाय आं दहाय बुंखादोंमोन ना एप्लिकेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनांगौ होननाय। आं लगइनखौथ' खालामखाबाय नालाय मबाइल नाम्बारजों। दायो एप्लिकेसन नाम्बार नांगौ नालाय आं बेखौ होनोसै दे। दायो आं एप्लिकेसन नाम्बारखौ होखांबाय। बिनि उनावहाय डेट अफ बार्थ बिदों दे। नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ होबानो जाबाय। आं दायो डेट अफ बार्थखौ होनोसै। डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामनो थाखाय नोंथांमोना बेयाव थुग्रोदो दे। आं दायो बेयाव थुना होनोसै। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना गोजौथाराव नुदोंना इयारखौ सेलेक्ट खालामग्रोनांगोन नालाय फार्स्टआवहाय नोंथांनि इयारा बेसे, डेट अफ बार्थनि इयारहा ना, डेट अफ बार्थनि इयारा बेसे नोंथांमोना बेखौ होदो। आं दायो बेखौ होबाय आंनिखौ। बेयाव होनायनि उनाव नोंथाङा मान्थखौ सेलेक्ट खालामदो। नै मान्थआ नोंथाङा बेसेयाव जोनोम जानाय आं दायो होबाय आरो थारिकआ खै थारिकआव आं बेखौ होबाय। बेखौ होनायनि उनावहाय नोंथांमोना साबमिट होबानो नोंथांमोना नुसिगोन दे नोंथांनि स्कलारशिपनि पेमेन्टआ बेसे हाबगोन। नोंथांमोना गासिबो भेरिफाइ जादोंना जाजोबाखै, नडाल अफिसार आरो स्टेट लेभेल, इनस्टिटिउट लेभेल भेरिफाइ जाजोबदोंना जाजोबाखै नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनो हासिगोन। आं दायो साबमिटआवहाय थुनोसै दे। साबमिट होनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस होबाय। नोंथांमोना नायदो नै फार्स्टआवहाय नुदोंना स्कलारशिप रिमार्क, स्कलारशिपआ जोंहा मा भेरिफाइ जालांखो, नोंथांमोना भेरिफाइ जादोंना जायाखै। दायो फार्स्टआवनो आं फरायना खोन्थानोसै। एप्लिकेसन फाइनाल भेरिफाइ जाबायनो जोंहा दा स्टेट बर्ड नडाल अफिसार। जोंहा लास्ट जोंहा भेरिफाइआ मा जायो, नडाल अफिसारनावनो भेरिफाइ जायो नालाय फाइनाल जोंहा नडाल अफिसारनाव भेरिफाइ जाबाय। दायो बिथाङा स्कलारशिपखौ मोननो हागोन। नोंथांमोना नायदो नै स्कलारशिप स्टेटास डेट, माने दायो जोंहा 31 डेटआवहाय आं चेक खालामना नायदों नालाय आं बेखौ खोन्थाबाय दे। दिनैनि डेटखौ चेक खालामनायनि डेटखौ खोन्थागोन। नोंथांमोना नै बेयाव नायबावदो स्कलारशिप स्टेटास रिमार्क, स्कलारशिपनि फैसाखौ जोंहा सोआखै नालाय नै
जेबो स्कलारशिप स्टेटासनि रिमार्क जेबो रिमार्क गैया नालाय जोंहा माने माबाफोर इलिजिबोल जादोंबा माने मिलायाखैबा इयाव खोन्थागोन माबा मोनसे मिस्टेकबा आरो नोंथांमोना नायबानो जाबाय खाथियावनो स्कलारशिप स्टेटास डेट स्कलारशिपनि फैसाखौ माला सोदोंमोन नामा सोखांबाय नामा इयाव खोन्थाबाय आरो नोंथांमोननि नाम फैबाय इयाव स्टेट फैबाय आरो नोंथाङा बबे कलेजाव फरायो बेयाव फैबाय दे नाथायबा हले जोंहा नैयाव बेंक एकाउन्ट नाम्बारा खोन्थायाखै मानो खोन्थायाखै नोंथांमोना गोनो गोथो साननांगौनि गोनांथि गैया माने नैबे बेंक एकाउन्ट आरो IFSC कड बेखौ नुवाखैना थांनाय बोसोराव थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो जोंहा हाबो दै बेनिखायनो जोंहा थांनाय बोसोरनिफ्राय जाय स्कलारशिप खालामो बिथांमोनानो गासिबनाबो जोंहा आधार कार्ड लिंक थाथारनांगोन दे बेंकजों लोगोसे बेयो जोंहा बयनिबो थाखाय गोनांथार दै जोंहा थांनाय बोसोरनिफ्राय बियो जाबाय नालाय आधार कार्ड लिंकजोंसो जोंहा फैसा सोयो नालाय थांनाय बोसोराव जाय स्कलारशिप खालामदोंमोन बिथांमोना माने एकाउन्ट नाम्बारखौ फर्म फिलआप खालामनायावहाय अनलाइन बानायनायाव होलायनाङाखै दे माने डाइरेक्ट आधार कार्ड नाम्बारजोंनो सोना हरगोन नालाय फैसाखौ थांनाय बोसोराव जाय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना आधार कार्ड लिंकजोंसो फैसाखौ मोनगोन दे बेखायनो जोंहा आधार कार्ड लिंकजोंसो फैसाखौ सोगोन नालाय बेखायनो जोंहा इयाव एकाउन्ट नाम्बार नांलायलाया दे एकाउन्ट नाम्बारजों फैसाखौ सोआ माने आधार कार्ड नाम्बारजोंनो टाइप खालामनानै बिथांमोना माने फैसाखौ सोना हरगोन दे जाय बेंकजों नोंथांना आधार कार्ड लिंक दङ जोंहा मोननै मोनथामबो लिंक थानो हागौ नालाय नोंथांमोना जायआ माने डिफल्ट जानानै दं नोंनि आधार कार्डजों बे बेंकआवनो नोंथांमोननाव फैसाया हाबहैगोन दे आंनाव दायो आधार कार्ड लिंक दङ नालाय आधार कार्ड लिंक गोनां बेंकआव माने आंनाव हाबफैगोन फैसाया बेबायदि आरो दे नोंथांमोना आरो नायबानो जाबाय स्कलारशिप स्टेटास बेयाव मा खोन्थादों बेखौथ' दहाय फरायखांबाय बे सेम दायो नोंथांनि मबाइल नाम्बार फैबाय मबाइल नाम्बार दानिया नायदो दे नोंथांमोना जा दायो माखौ चेक खालामदोंमोन बेखौ नुबाय नायबानो जाबाय नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै आं बेसे मोननो हागोन नायबानो जाबाय 30,200 नोंथांमोना नायबानो जाबाय 30,200 मोनगोन आं दायो स्कलारशिपखौ थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायखौ दे आरो सिगांनि बै मोनसेखौबो आं मोनाखै नालाय आं बेखौबो चेक खालामना खोन्थानोसै दायो माखासे डिटेल्सखौ आं नायलांबाय थाबावनोसै नोंथांमोननि बेयाव जिमेल फैबाय जिमेल आरो फादार नेम नोंथांमोननि केटेगरिया फैबाय ST आरो मादार नेम फैबाय स्कलारशिप नेम जा मा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन आङो मा स्कलारशिपखौ आं एप्लाइ खालामदोंमोन पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्टस जा ST स्टुडेन्टफोरा बयबो मोनखायो नालाय बेखौ आं बेखौनो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमन आं दायो नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव माने एप्लाइ खालामनायखौ खोन्थाखादोंमोन नालाय बेबायदिखौनो आंबो एप्लाइ खालामदों दायो जोंहा कर्सआ मामोन आंना नायबानो जाबाय मास्टार अफ आर्टस दायो आं बेखौ फरायगासिनो दं नालाय बेखौ खोन्थाबाय दायो जोंहा नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायहैनो हासिगोन दे नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामना नायफैदो वेबसाइटआव थांनानै आरो आं एप्सजोंबो खोन्थानोसै एप्सजों माबोरै चेक खालामना नायो नोंथांमोना नायदो नायनानै नोंथांमोननि स्कलारशिपनि एमाउन्टआ बेसेबां देखायखो आंनो खोन्थाहर कमेन्टआवहाय दायो आं मोनसे स्कलारशिपखौ चेक खालामना खोन्थानोसैलाय नोंथांमोननो आंनिखौनो आरोना आं थांनाय बोसोरनिखौथ' चेक खालामखाबाय आरो बै मोनसे सिगांनि थांनाय बोसोरनिखौ आं खोन्थाबावनोसै बै मोनसे थांनाय बोसोरनिखौबो आं स्कलारशिपखौ मोनाखै नालाय आं हमना ला बै समावहाय डिग्रि फरायोमोन बै समनि आं स्कलारशिपखौबो मोनाखै आं बेखायनो बेखौ चेक खालामना खोन्थानोसै आं बै समाव एप्लाइ खालामनाय समावहाय आंना रिनिउवेलसोमोन दै रिनिउवेलखाय आं दायो रिनिउवेल अपसनावहाय थुबाय बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एकाडेमिक इयारखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय थांनाय बोसोरनिखौ चेक खालामगोन नालाय जा रिनिउवेल नालाय आं रिनिउवेलखौ होबाय एकाडेमिक इयारा 2022-23 मोन जोंनिया आं बेखौ होबाय बे समावहाय आं रिनिउवेल खालामदों नालाय बे बोसोराव आं 2022आवहाय आं रिनिउवेल खालामदोंमोन नालाय बेखौ होबाय बेनि उनावहाय आं बै सिगांनि एप्लिकेसन आइडिखौ होबाय दे एप्लिकेसन आइडिखौ होनानै आं डेट अफ बार्थखौ होबाय बेनि उनाव आं साबमिट होनानै चेक खालामनोसै बेसेबां हाबगोन बै सिगांनि थांनाय बोसोरनिया दे दायो आं साबमिटआव थुबाय साबमिटआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय आंनाबो बै मोनसेजों एखे बेबो भेरिफाइ जाजोबखानाय माने फाइनाल भेरिफाइ जानाय दे जाहा आं दायो 31आवहाय चेक खालामदों नालाय दायो नैबेयाव मबाइल नाम्बारफोरबो ओंखारखाबाय स्कलारशिप एमाउन्टखौबो नुखाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय 8,200 हाबगोन दे जा आं डिग्रियावहाय स्कलारशिप खालामनाया बेसे हाबगोन 8,200 जाहा 8,200 हाबगोन दे नोंथांमोना नुबाय जानो हागौ बेबायदिनो नोंथांमोना नायबानो जाबाय आं आरो बबे कलेजाव फरायोमोन बै समावहाय बेखौ खोन्थाखाबाय मासबाद कलेज आरो भेरिफाइ जाजोबनाय खोन्थाखाबाय नोंथांनि नामफोराबो ओंखारफैजोबो बेवहाय दायो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बै जोंहा थांनाय बोसोरनिखौ आं चेक खालामनाय समाव माने आं एसे सिगाङाव चेक खालामदोंमोन ना थांनाय बोसोरनिखौ बेनिया माने एकाउन्ट नाम्बार खोन्थायाखै दै एकाउन्ट नाम्बार आरो IFSC कड खोन्थायाखै नाथायबा जोंहा सिगांनि एप्लाइ खालामनाय समावहाय आं डिग्रियाव फरायनाय समावहाय माने नै बेयो ओंखारबाय दे डिग्रियाव फरायनाय समाव स्कलारशिप खालामनायखौ आं स्टेटासखौ चेक खालामदोंमोन नालाय बेयाव ओंखारबाय एकाउन्ट नाम्बारा ओंखारबाय आंनि एकाउन्ट नाम्बाराहाय बेयाव माने एकाउन्ट नाम्बार ओंखारखो आरो सिगाङाव दाखालि बावै एप्लाइ खालामनाया माने एकाउन्ट नाम्बार ओंखाराखै नोंथांमोना दहाय आं खोन्थाबोखाबाय नोंथांमोननो थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो सोना हरो नालाय सिगांनि समाव जोंहा बेंक एकाउन्टजोंसो सोना हरोमोन दे नोंथांमोना बेखायनो नैबेयाव बेंक एकाउन्ट नुदों IFSC कड आरो बेंक एकाउन्ट नैबे बेंक एकाउन्टआव जा फैसा हाबगोन नोंथांमोना बबे एकाउन्टआव हाबगोन बेखौ नुखायो नायबानो जाबाय आरो आधार कार्ड लिंक दंबा आधार कार्ड लिंक गोनाङाव हाबखायो बेबायदि आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय बेबायदिनो चेक खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना आरो सोरबा वेबसाइटआव खालामनो रोङाखैबा एप्सआव थांनानै चेक खालामनो हागोन आं एप्सनिखौ खोन्थानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय दायो जोंहा एप्सआवहाय चेक खालामनो थाखाय जोंहा प्ले स्ट'राव फैदो एप्सखौ सार्च खालामनानै बोदो नोंथांमोना डाउनलड खालामदो
उमां होनना सार्च खालामदों आं दायो सार्च खालामबाय सार्च खालामनायनि उनावहाय नै आंना अपेन खोन्थाखाबाय दे आंना अलरेडि डाउनलड दंखायो नालाय आं दायो अपेनाव होथ'बाय नोंथांमोना इनस्टल खालामदो बिदि खालामनायनि उनावहाय अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस खेवबाय नोंथांमोना बै आगदाथिंजायनि गोजौहाय थुबानो जाबाय नैबे माबा नुदोंना नोंथांमोना नैबे प्रफाइलनि आइकन बेयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना लगइन खालामनांगोन दे जा लगइन खालामनो थाखाय नैबेयाव थुदो गेट स्टार्टेडआव थुदो आं दायो गेट स्टार्टेडआव थुनोसै बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोननाव मबाइल नाम्बार आरो पिन बिदों एम पिन नोंथांमोना बे पिना गैयाब्ला नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो जाबाय नैयावहाय नै नोंथांमोना फार्स्ट टाइम जुदि मबाइल नाम्बारा रेजिस्टार गैयाबा रेजिस्टार हियारावहाय थुनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामलांबानो जाबाय नोंथांमोना रोंखागोन खोमादां आं दायो आंनि मबाइल नाम्बार आरो एम पिनखौ थुनानै आं लगइन खालामनानै चेक खालामसै नोंथांमोना अपेन खालामदो मबाइल नाम्बारखौ होबाय आं दायो एम पिनखौबो होबाय दे दायो एम पिनखौ होबाय आं दायो लगइन खालामबाय नै लगइन साक्सेसफुल जाबाय बिदि जानायनि उनावहाय नोंथांमोना बेयाव सार्च खालामदो सार्भिसाव थांदो नैबेयाव गाहायाव नुदोंना नोंथांमोना सार्भिसाव थांदो नैयाव सार्च खालामदो गोजौआवहाय सार्च खालामदो NSP नङाबा नेसनेल स्कलारशिप लिरदो ओरै फुलखौ नेसनेल स्कलारशिप बिदि सार्च खालामदो बिदि सार्च खालामनायनि उनावहाय नै नोंथांमोना गाहायाव नुदोंना नेसनेल स्कलारशिप पर्टेल बेवहाय थुदो आं दा बेवहाय थुबाय दे बेवहाय थुनायनि उनावहाय माबायदि ओंखारगोन नायबानो जाबाय नै बेबायदि ओंखारोब्लाथाय नोंथांमोना नै बेवहाय थुदो ट्रेक एप्लिकेसन स्टेटास जा एप्लिकेसना मा स्टेटासाव दङ फाइनाल भेरिफाइ जादोंना जायाखै बेखौ चेक खालामहैगोन नालाय आरो एमाउन्टआ बेसेबां हाबगोन बेखौ चेक खालामगोन नालाय आं दायो बेयाव थुना होनोसै बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायदो नै बेबायदि इन्टारफेस खेवबाय दे जा फ्रेस आरो रिनिउवेलनि अपसन ओंखारबाय दे नोंथांमोना थांनाय बोसोरावहाय फ्रेस एप्लाइ खालामदोंमोन ना रिनिउवेल एप्लाइ खालामदोंमोन बेखौ बेवहाय सोंदों दे नोंथांमोना आं दायो थांनाय बोसोरावहाय फ्रेस खालामदों नालाय थांनाय बोसोरावहाय आं फ्रेसखौनो चेक खालामना खोन्थानोसै थांनाय बोसोरना जोंहा बेट्सआ बेसेबां 2023-24 नालाय जोंहा 2023-24 आं दायो एप्लिकेसन आइडिखौ होनोसै नोंथांमोनाबो होबानो जाबाय दायो आं एप्लिकेसन आइडिखौ होबाय डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेयाव थुग्रोबानो जाबाय फार्स्टआव बे थुनायनि उनावहाय नोंथांमोना नैबेयाव थुदो बेवहाय नोंथांमोननि इयारखौ थुबानो जाबाय आंना इयारखौ थुना होबाय दायो इयारखौ थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायदो नै नोंथांमोननि मान्थखौ सेलेक्ट खालामदोलाय दायो मान्थखौ सेलेक्ट खालामसै आङो बिनि उनावहाय डेटखौ होदो बेखौ गासिखौबो फिलआप खालामखांनायनि उनावहाय नै साबमिटआव थुदो आं दायो साबमिटआव थुबाय दे साबमिटआव थुनायनि उनावहाय बेबायदि स्टेटास फैबाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेबायदि नायनो हायो दे नोंथांमोना नोंथांनि स्कलारशिपआ बेसे हाबगोन नै नायदो आंना बेसे हाबगोन 30,200 हाबगोन दे नोंथांमोना बेसे हाबगोन आंनो कमेन्टआव खोन्थाहर आं बेबायदि चेक खालामनो हायो दे नोंथांमोना बेबायदि चेक खालामबानो जाबाय सोरना बेसेबां बुरजा हाबगोन फैसाया आंनो कमेन्टआव लिरना हर दे आंनो खोन्थाहरबानो जाबाय आं माने मिथिनो लुगैदों नोंथांमोना बेसे हाबगोन स्कलारशिपनि फैसाया हाबोब्ला माबायदि खोन्थायो नोंथांमोना नायबानो जाबाय नै आं खोन्थानि नोंथांमोननो नै बेबायदि लिरनाय थागोन स्कलारशिप फैसा हाबबा एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट जा स्कलारशिपनि फैसा हाबबाय होनना खोन्थानाय जादों आरो बेवहाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव हरबाय आरो नैयाव नायबानो जाबाय नै आं बै समावहाय एप्लाइ खालामनाय समाव 5,700 मोनदों आरो बबे समाव बियो आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना नायदो 2021-22 बेच जोंहा बियो सिगांनिसो दे जोंहा पेमेन्टआ हाबा माबायदि खोन्थायो स्टेटासा आं बेखौ खोन्थानो होबाय नोंथांमोना नायबानो जाबाय जुदि फैसा एकाउन्टआव हाबोबा बेबायदि ओंखारो दे नोंथांमोना नायबानो जाबाय स्टेटास जोंहा भिडिअआथ' गोलावथार जाबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो ग्रुपफोराव कलेजनि ग्रुपफोराव शेयार खालामना हो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन सोरबाफोर स्कलारशिपबो चेक खालामनो रोङाखैब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय WhatsApp ग्रुपनि लिंक होनाय दोननाय जादों दे नोंथांमोना जयेन जाहैबानो जाबाय बेयावनो आंनि नाम्बारखौ मोनगोन WhatsApp नाम्बारखौ WhatsAppआव मेसेज खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो आं हानायखिनिखौ हेल्प खालामहरगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों थेंक इउ स' माच